लोगोफोर जोंहा बिबोनांनि हाबा दाननाया जाजोब्बाय ओमफ्राय माइनावबो थिसनखांबाय दायो नोंथांमोननो आङो नै बिबोनांनि हाबायावहाय अमा मानै बुथारदोंमोन नालाय लोगोफोर रायजोफोरखौ जाहोनो ओमफ्राय बिनिनो बिबौ आरोना आलु आरो थालिर फस्लाजों बानायबाय थादों जोंनि महिलाफोरा आइजोफोरा ओमफ्राय बेखौ मैगं हानाय मैगं सुनानै होनाय ओमफ्राय आरज खालामखांनायनि उनावहाय जायो आरोना जोंनि गामिया बिदि आरोना लोगोफोर गुबुनफोरनिया मादिया आं मिन्थिया ओमफ्राय जोंनि गामिनिखौ आं एसे दिन्थिबाय लोगोफोर आं बे भिडिअखौ ना एसे माने समाय मोनबा भिडिअ खालामनायमोन लोगोफोर न'नि हाबाबाथ' आरो समाय मोनाना पुरा मोजाङै भिडिअ खालामबाय थानो आंथ' आलासि नङाना लोगोफोर बिराद खामानि थायो नङा होमबा न'खरनि हाबा जाबाला ओमफ्राय आं दसे भिडिअ खालामनायखौनो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै आं दायो होबाय आरोना नै बियो दरानि बिदानि न' ओमफ्राय नै बियो बिबाजै आरोना दरानि ओमफ्राय आंनिबा बिनानाव जागोन आरोना बिजावजालि ओमफ्राय दायो आङो ओमफ्राय दरानि बिब'फोरखौबो दिन्थिबाय नै ओंखाम जाहोदोंमोन आरोना जोङो बेयावहाय रान्दोनिफोरखौ ओंखाम जाहोनायाव नै बिसोरखौबो जाहोबाय आरोना मानो होनबा फुंनिफ्राय बिसोर जेबो जायाखैमोन बियो बिगुमै सानै दरानि ओमफ्राय बेफोरखौ मेम'रिनि थाखायसो भिडिअ खालामदों दै लोगोफोर आङो मानो होनबा माने आंनि भिडिअ बिदिनो आरोना आङो एसेबां मोजां भिडिअ लाबोनो हायाबाबो मेम'रिस दिननो होननानैसो भिडिअ खालामखायो नै जोंनि भाजाया रेडि जाबाय लोगोफोर ओमफ्राय बेखौ दायो बेबायदि बयनोबो राननानै जाहोयो आरोना लोगोफोर ओमफ्राय जुमाय लोंग्राफोरा जुमाय होयो लोगोफोर
ओमफ्राय दिन्थियासै आरोना आङो ओमफ्राय नै बिसिं दरा खैनाया माइनाव थिखांनायनि उनावहाय बिदिनो गिदिरफोरखौ मान लायो ओमफ्राय नै जोंहानि आलासि आरोना इसोरो आलासिफोर फैनायखौ माने एसे थांनो थाखाय जल्दि मोन आरोना इसोरो इनि थाखाय जोङो माने बिदिनो माने माबा होबाय आरोना गिफ्टखौ आजाव होबाय आरोना ओमफ्राय दायो दरा खैनाखौ जहोहैनोसै आरोना बै इसिं माबा खालामदों नालाय जग्रा ओमफ्राय जहोहैनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांफाबाय थादो